खुलुमबाय लोगोफोर, नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव अखाया हायो मानो एबा अखाया माबोरै जायो आरो माबोरै हायो, सारअन्थाइया माबोरै जायो, हथात बरफ जायफोरा बरफ होननानै बुङो, अखाजों गोलैफानाय अन्थाइ, दा बेफोर माबोरै जायो, माबोरै गोलैबोयो, दा बेनि बागै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन। दा बेयो बेसिकेलि स्टुडेन्ट बेस जानानै दङ, स्पेसियेलि जायफोर जुग्राफि आरो ससियेल साइन्स हथात क्लास 10 लेभेलसिमाव मोनहैनानै दङ बिथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार। ओंखायनो आङो क्लासखौ मेनसन खालामाब्लाबो साफ्रोम स्टुडेन्ट्सनि थाखाय गोनां होननानै बेखौ बानायनाय जादों। हथात क्लास लानानैबो माखासे भिडिअ बानायगासिनोखा, नोंथांमोनहाबो नुगासिनो। दा बेनिफ्राय नुनो मोनगोन नोंथांमोना बेयाव अखानि सोमोन्दै, अखाया बोरै जाहैयो आरो अखाया मारै हायो, गोलैबोयो, बोरै सारअन्थाइ बा बरफ जायो, बोरैहाय बुहुमसिम गोग्लैफैयो, दा माबे समाव जायो, बेफोर गासैबो खोथाखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन। बेनि थाखायनो स्टुडेन्टल' नङा जासे साफ्रोमखौबो नायनायनि गोनांथि दं होननानै सानदों, जायफोर नोंथांमोना मिथियाखै बा बुजिनो हायाखै। आरो बुजिनानैबो जुदि नायोबाथ' बिथांखौ आं साबायखर बावगोन। दानिया फार्स्टआव नुनो मोनगोन बेसिकेलि बेयाव क्लास 10आव जुग्राफियाव दङ, क्लास 9आव जुग्राफियाव दङ, आरो गुबुन गुबुन जुग्राफि क्लास 10नि जुग्राफि जाय माबा दङ बेयावबो नुगोन आरोखि। ससियेल साइन्सनि जुग्राफियाव दङ एक्सुवेलि, आरो बेनिफ्राय क्लास 9 एबा 10 बे मोननैयावबो जुग्राफि जायफोर इलेक्टिभ साबजेक्ट लायो बिथांमोननि थाखाय बेयो दरखार जानानै दङ। सिगाङावबो नोंथांमोननि थाखाय गुबुन गुबुन दंखासैमोन भिडिअआ। दा आं नोंथांमोननि थाखाय मोनसे टेबोल बानायदों, डायग्राम, जाय बिजाबावबो दङ, नोंथांमोनहा नुनो मोनगोन क्लास 9नि बिजाबावबो बे टेबोला दङ। हथात नैबेयो नोंथांमोना नुनो मोनदों बे टेबोला दङ, बे क्लास 9नि ससियेल साइन्सनि जुग्राफि पार्ट। दा बेनिफ्राय बुजिनायनि थाखाय आं बेवहाय आखिबावदों नोंथांमोननि थाखाय। मा मा दङ नोंथांमोना नुनो मोनग्रोगोन, बाहाय सावगारिनि गेजेरजोंनो दिन्थिलांगोन। जोङो नुनो मोनदों नैबे हासा, आरो बे हासायाव नैबे हासा टटेल बुहुम बारमण्डल, ओमफ्राय बे बुहुमजों लेभेला नैबे 0 डिग्रिनिफ्राय ओरैजाय बेखौ मालायाव लानाय जादों, बारमण्डलनि दुंथाइखौ लानाय जादों, दुंथाइनि अनजिमाखौ दोननाय जादों आरो नोंथांमोना नुबाय थागोन, जोबजासिम नायबा बुजिलांगोन, स्किप खालामनो नाङा। बारमण्डलनि दुंथाइखौ सेन्टिग्रेडआव फोरमायनाय जादों, दा बेखौ डिग्रि हिसाबै दिन्थिदों। नैबे 0निफ्राय ओरैजाय 1 2 3 15, 15निफ्राय 32 आप टु 1200 दा 1200सिम दंहैयो आरो। बिनिफ्राय ओरैजाय -1 -2 जालाङै बियो आप टु -90सिम बेयाव दिन्थिनाय जादों। बेनिफ्राय ओरै गोजौ लेभेला जाहैगोन नोंथांमोननि थाखाय बारमण्डलनि जौथाइ, हथात बारमण्डला किल'मिटार हिसाबै बेसेबां गोजौआव बेसेबांथा जानो हागौ आरो एप्रक्सिमेट बियो, एक्जेक्ट नङा, बाराथ' एक्जेक्ट थाया, नोंथांमोना मिथिनो हागौ, नाथाय एप्रक्सिमेट बियो जुग्राफिनि जायफोर बोथोर बिगियानगिरिफोर बिथांमोना बेखौ दिहुनना होदों। दा बे हिसाबै किल'मिटाराव नैबेनिफ्राय नैबे 10 किल'मिटार माने 10 किल'मिटार, 50 माने 50 किल'मिटार, 80 माने 80, 160 किल'मिटार, बेनिफ्राय बेनिफ्राय बियो 400 किल'मिटारहालागै बेखौ दोनथ'नाय जादों आरो। दा बेनिफ्राय फार्स्टआव नोंथांमोना मिथिनो गोनाङा जाहैबाय बारमण्डलनि खोलोब बा थोरफोफोरनि सोमोन्दै, हथात एटमस्फियारफोरनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनांगोन। दा बेयावहाय एटमस्फियाराव बारमण्डलखौ थोरफोफोरा जादों गासै गाहायै मा रानदों बिनि सोमोन्दै आं भिडिअ बानायगोन, नोंथांमोननि उनाव नुनो मोनगोन बारमण्डलनि सोमोन्दै। नाथाय बेसिकेलि बाहाय मोनबा थोरफो बानायनाय जादों, ट्रपोस्फियार, स्ट्रेटोस्फियार, मेसोस्फियार, थार्मोस्फियार आरो एक्सोस्फियार। बे गासै मोनबा स्फियारफोर बानायनाय जादों, आरो बे स्फियार एबा मण्डलफोरखौ आरो पस्ट हिसाबै रानबावदों। बे पस्ट हिसाबै राननाया जाहैबाय ट्रपोपस्ट, स्ट्रेटोपस्ट, मेसोपस्ट, थार्मोपस्ट, बेफोरबायदि पस्ट हिसाबै रानबावदों आरो। दा बेखौ जोंनो नांथ'ला, बारमण्डलनि थोरफोखौ जोंनो नांथ'ला, आं बाहाय खिन्थाथ'ला, नोंथांमोननि थाखाय गुबुन भिडिअ नोंथांमोना नुगोन। दा बाहाय नुनो मोनगोना जाहैबाय अखाया माब्रै हायो, जोंना बेसो नालाय, बेनि थाखायनो आरो। दानिया बे स्फियारफोरनि सायाव सोनारनानैनो बारमण्डलनि दुंथाया गोजौआव सोलायलांनायाव नोंथांमोननि दहाय नैबाव खिन्थाना होदोंमोन 15 डिग्रि सेन्टिग्रेड, बे जाहैबाय भासानि दुंथाइ। बे 15 डिग्रिया जाहैबाय बुहुम बिखुंनि थाथायनि सायाव सोनारनानै, बिषुब ओनसोलनिया गुबुन जागोन, जों थानाय ओनसोला क्रान्तियारिना गुबुन जागोन, एबा मिरु ओनसोलनिया गुबुन जागोन बेनि डिग्रिया। हथात जों थानायावबो भारतआवबो, हमनानै ला भारतआवबो आसामाव जेसेबां डिग्रि दा सेन्टिग्रेडआव दङ जोंनि दुंथाया, दा बेयो दिल्लीयाव थानाय नङा, हथात केरेलायाव थाहैनाय नङा, बेबादि आरोखि। दा ओंखायनो बेखौ हमनानै लानाया जाहैबाय नोंथाङा बेवहाय 15 डिग्रिया जाहैबाय, जोंना दा 15बो जानो हागौ, बा 17, 16, 17, बेयो हमनानै ला आरोखि। जोंनि दा बुहुम बिखुंना जेसेबां डिग्रि दङ बे आप टु जोंनिया गोजां बोथोराव जोबोद बारा खमथार, गोजां बोथोर बुहुदथाराव जोंनि आसामनि बेलायाव 7,
थाफैयो आरो 7, 8, 9 मालाबा बेबायदि थाफैयो हर गेजेराव नोंथांमोना खेल खालाम। बेनिफ्राय 100 मिनिट बारा दुंहैथारोबा जोंनाव गोलोम बोथोरथाराव जोंनियाव दुंथाया बारमण्डलना बेसेबां थाहैगोन 30निफ्राय 32सिम थाहैगोन आरोखि। बेनिफ्राय ओरै बारला जोंनि बारमण्डला बाराथाराव जोबोद सानसे साननैया 32 बारनो हागौ मालाबा बुंनोबो हाया। नाथाय बेखिनि गेजेराव थागोन गोजां बोथोराव 7, 8, 9 बेयाव थाफैगोन। 0 जाफैया जोंनियाव, ओंखायनो जोंनाव बरफ नुवा। दानिया 0 जायोबा मा जागोन नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंनानै दोनखोरोखागोन। बारमण्डलाव दै खफ'आ 0 जायोबा लाथा खायो। 0निफ्राय 1आव थाङोबा आवलियो 1 डिग्री सेन्टिग्रेडआव, ओमफ्राय 100 डिग्री सेन्टिग्रेड जायोबा खफ' जायो। बे मोनथामखौ जोङो मिथिनो हागौ। मानो होनबा दैया मोनथाम महर लायो, लाव लाव, गथा आरो गेस। दा बेयावहाय 0 डिग्री सेन्टिग्रेड जायोबा लाथाखागोन। 0निफ्राय बारायनाय लोगो लोगो 1 जाफैनाय लोगो लोगो 1निफ्राय फैनाय लोगो लोगो आवलिगोन। बेनिफ्राय 100 डिग्री जाहैनाय लोगो लोगो बेयो खफ' जागोन आरो। दा बिनिफ्राय नोंथांमोनाबो मिथिखागौ, बेखौ बिगियानावनो दङ। दानिया नोंथांमोना नायदो, बाहाय नुनो मोन्दोंमोन 0निफ्राय लानानै ओरैजाय थांदों आरोखि। नैबे 0खौ नोंथाङा बेनि साननो नाङा, बे 0आ किल'मिटार हिसाबैसो लादों। किल'मिटारा जाहैबाय नैबे हासाखौ 0निफ्राय लानानै ओरै आप टु 10 किल'मिटार, 50, 80 दहाय खिथाखानाय बे। बेखायनो बे 0आ बिनि नङा, सेन्टिग्रेडनि नङा, नैबे किल'मिटारनिसो, 0 किल'मिटारनिसो। दानिया नायदो, जोंनि बारमण्डलनि दुंथाया 15आनो जा, 16आनो जा, 7आनो जा, जोंनि बुहुम बिखुं सानिफ्राय जेलाना गोजौ बाहागोआव थाङो होन्दों, गोजौ बाहागोआव थाङोबा जोंनि बारमण्डलनि दुंथाया मा जाहैयो होन्दों, ओरैजाय खमायलांनानै दानिया जोंनिया नैबाहाय बेसेबां दङ, 10 किल'मिटार डिसटेन्सआव सौहैनाय लोगो लोगो हथात बुहुमनि हा सानिफ्राय 10 किल'मिटार जौथायाव थांनाय लोगो लोगो 10 किल'मिटार थाथायाव जोंनिया मा जाहैयो, बारमण्डलनि दुंथाया थांनानै ओरैजाय 0 जानानै 0निफ्राय -60 डिग्री सेन्टिग्रेडसिम जाहैयो होन्दों। -60 फारसेथिं जोंना मायाव जाहैयो, 0आवनो मा जायो, लाथा खायो बारमण्डल दै खफ'आ। दा बिनि थाखायनो मा जाबाय होन्दों, 60सिम सौहैनायनि सिगां हथात नैबेनिफ्राय 15 डिग्रीनिफ्राय ओरैजाय थांनानै नैबेहाय 1 किल'मिटार 2 किल'मिटार जानथायनि गेजेराव बाहागोआवनो नैबेखिनि ओनसोलाव 1 किल'मिटार 2 किल'मिटार जानथाय, हथात नैबे 0खौ सिदा होदोंना, 0नि सिदा बाहागोआव 1 किल'मिटार 2 किल'मिटार जायगा लानानै आरो 1 किल'मिटार 2 किल'मिटार 3 किल'मिटारबो जानो हागौ मालाबा गोजां बोथोराव। दा बेफोरबादियाव बेयावनो 0 जाहैयो होन्दों। 0 जाहैनाय लोगो लोगो जोंनि बारमण्डलनि दै खफ'आ गोजौआव उज्रायलांनाया बेखिनि 0सिम सौहैनाय लोगो लोगो बियो लाथा खाहैगोन। लाथा खाहैनाय लोगो लोगो बियो दै खफ' गुन्द्रासा महर लाहैगोन, दै फिसा फिसा जाहैगोन, आरो बेखौनो जों मा नुहुरगोन, जोमै नुहुरगोन होन्दों। बेबायदि जोमै जाहैबाय। जोमै जाहैनाय लोगो लोगो दानिया मा जागोन, बे हा सानिफ्राय थांनानै जुदि 2 किल'मिटार 3 किल'मिटार डिसटेन्स, बा मालाबा 4, बबेयावबा 5, बेबायदि हाथायनि सायाव सोनारनानै आरोखि, बेखिनि जानथायावनो जाय जायगायाव 0 डिग्री सेन्टिग्रेडसिम थागोन, बेयावहाय मा होनो, लाथा खागोन दैया। 0सिम सौहैनाय लोगो लोगो दै खफ'आ लाथा खाहैगोन आरो बेनो जोमै महर जागोन आरोखि। ओमफ्राय बेयो बिरबायबाय थागोन होन्दों। नाथाय जेब्लाना बेबादि दै खफ'नि बिबाङा बिरबायनायाव हथात जोमै जानाया जोबोद रोजा जाबा अब्ला बेयो गावखौ थिखोना लानो हायैनि थाखाय बे गोलैगोन आरो। जेब्लाना गोलैगोन अब्लानो बेनो अखा जागोन। आरोबाव दैज्लांनि समाव बांसिना जाहैबाय, दैज्लांनि समाव बांसिन सान्दुं दुङो। सान्दुं दुंनाय लोगो लोगो ओंखायनो मा जाबाय, बांसिन गरमनि थाखाय दै खफ'आ बांद्राय ओंखारो आरो अखा हायो। अखा हानायनि थाखाय जोंनि बुहुम बिखुं सायावबो गोबां दैस्लुं दैला बायदिसिना हाखर हाला थायो। दा बेफोरनि दै खफ'आ बांसिनै साननि बिदुंजों उरायलांनानै ओंखायनो दैज्लाङाव बांसिन दै खफ' जाहैदेरो आरोखि। फारसेथिंजाय अखा हानाया दैज्लांनिया मौसुमि बारनि सायाव सोनारो, बेखौ उनाव क्लास खालामगोन। ओमफ्राय दा बे जिखुजाया नैबे दैज्लाङाव बांसिन दै खफ'जों जोमै जाहैदेरो आरो। दा बिनि थाखायनो बेयाव बांसिन अजननि बा लेरथायनि जानानै बियो गोलैबोगोन आरो। गोलैबोनाया जाहैबाय, गोलैबोनायनि मेन खारना जाहैबाय बुहुम बिखुङा, अर्थात बुहुमा गावहा बोनो हानाय गुन दङ, बुहुमा बोगथाबो। दा बे बोगथाबनायनि थाखाय गोजौनि गिलिर जानाय दै खफ'आ बा दै बाहागोआ गोलैबोगोन आरोखि। आरो जेब्लाना 0निफ्राय गोजौआव थांदेरगोन, बा -1, -2 थांसै आरोखि ओरैजाय, -1, -2, -3 जालांसै 0निफ्राय गोजौआव दावखोलांबा, अब्लाना मा जाहैबाय, बेनो दै बाहागोआ जेला गोलैख'नो हायाखैमोन 0आव लाथा खानानै, बेनो -1, -2 थाङोबा बेनो बरफ जाहैसिगोन आरोखि। बरफ माने सारअन्थाइबो बुङो ओनसोल लानानै ओनसोल, अखा हाबा गोलैग्रा बरफ अन्थाइआ बे जाहैसिगोन। आरो बे अन्थाइआनो
गावबो थिखोनो हायैनि बार बारनायनि गेजेरजों आरो बुहुमा बोगथाबनायनि गेजेरजों बारनि नारथायनि गेजेरजों आरो जोमैजों जोमै बा हथात अन्थाइजों अन्थाइ बै गोजौनि दैखौ लाथा खानाय सौदावलायनानै बायफ्लेनानै गोलैगोन अब्लानो मा जागोन अखा खोरोमनाया जायो सौदावबा आरो बे खोरोमनाय लोगो लोगो सौदावनाय लोगो लोगो बायफ्लेनानै बे गोलैगोन गोलैबानो बेखौ जोङो सारअन्थाइ एबा मा बुंगोन बरफ होननानै बुंनाय जागोन आरोखि दा बिनिफ्राय अखा हानायनिया मानो हायो माब्रै जायो जों मिथिनो मोनबाय एसेबाबो नोंथांमोना ओमफ्राय -60सिम थांनाय लोगो लोगो -60सिम 10 किल'मिटारसिमहालागै थाहैया मानो होनबा बेखिनि समावनो बे जोबोद गथा जाहैखाबाय -1 -2 थांबानो बेयो बरफ जालांबाय बरफ जालांनाय लोगो लोगो गोजौआव थांनो हाला बे गिलिर जाबाय गिलिर जानायनि थाखाय बे गोलैबोगोन आरो ओंखायनो -60सिम थाङा हथात 10 किल'मिटारसिम सौहैस्लाबा 10 किल'मिटारसिम सौहैया ओंखायनो 10 किल'मिटारनि गाहायावनो थायो ओंखायनो जोमैया जोंना गाहायावनो थायो आरोखि ओंखायनो 1 किल'मिटार 2 किल'मिटार माब्लाबा 3 किल'मिटारबो थानो हागौ आरो मालाबा 5सिमबो थांनो हागौ गोजां बोथोराव जों मालाबा जोमै नुयो जोबोद गोजौआव अब्ला बियो जोबोद गोजौहालागै दंहैयो आरोखि थारमाने बे समाव 0 डिग्रिया जोबोद गोजौआव जाहैनानै दङ 5 किल'मिटारहालागैहाय थाहैनो हागौ आरो दा ओंखायनो बेबादि आरो दानिया बारमण्डला गोजौआव मारै दुंथाया बारायलाङो खमायलाङो नोंथांमोना नायदो 10 किल'मिटारसो जानथायनि समावहाय -60 डिग्रिसिम थाङो होन्दों -60 डिग्रिसिम अब्ला जोबोद गुसु जाहैबाय बेखिनि समाव जोमैया सौहैला जोमै सौहैनायखौ जों दोनथ'बाय आं खिन्थानो नागिरदों मारै गोजौआव थाङो दुंथाया बारायलाङो खमायलाङो बेनिफ्राय 10 किल'मिटारनिफ्राय ओरैजाय जेलाना 50 किल'मिटारसिमहालागै गोजौआव थांगोन अब्ला 50 किल'मिटारसिमहालागै गोजौआव थाङोब्ला 0आ -60आ बारायलांफिननानै -60निफ्राय -59 -58 -57 बेबायदि बारायलाङै 0सिम जाहैफिनगोन 0आ 50 किल'मिटारहालागै 50 किल'मिटारहालागै जौथायाव 0 डिग्रि जाहैफिनो होन्दों आरो 0 डिग्रि जाखांनायनि उनावहाय 50निफ्राय 80 किल'मिटार बे 30 किल'मिटार 50 to 80 30 किल'मिटार थाबाय बे 30 किल'मिटारहालागै बे गेपआव आरोबाव बे 0निफ्राय माइनास जाफिनलांगोन ओमफ्राय गुसु जाफिनलाङो गुसु जानानै -1 -2 थानानै ओरैबायदि गुसु जाहैगोन -90सिम थाहैगोन होन्दों -90सिम ओंखायनो दानिया -90आव 80 किल'मिटारसिमहालागै -90 जोबोद गुसु बे जानथायाव बेनिफ्राय -90निफ्रायसो 10 किल'मिटारहालागैया समान थाफ्रामगोन होन्दों 80निफ्राय 90सिमहा मा होनो 90 डिग्रियानो थाबाय थागोन गुसुआनो समान बेनिफ्राय 90 डिग्रिसोनिफ्राय बारलांनानै गोजौआव जेसेबां थागोन अब्ला -90 डिग्रिया -89 -87 बेबायदि बारायलाङै 0 जागोन 0निफ्राय 0 1 2 3 4 5 थांनानै आप टु एक्स'स्फियारसिमाव 5000 डिग्रिसिमहालागै सेन्टिग्रेडहालागै जाहैगोन होन्दों बिराद जोबोद गुदुं जाहैबाय आरो बे एक्स'स्फियारखौ बारलांनानै जेसेबांसिम सहैगोन बे गुदुङा बारायलांबाय आरो साननि खाथियाव बेबादि थाखो जायो होन्दों ओंखायनो नैबेखिनि स्टेपाव मा जाहैयो बेबादि जायो आरो ससे समाव गुदुं ससेयाव गुसु ससेयाव गुदुं ससेयाव गुसु बेबायदि जानानै 160 डिग्रिहालागैनिफ्राय ओरैहाय बारायलांथारगोन आरो जोबोद बारा जालांगोन बेसो ओंखायनो जों सानो सरासनस्रा मानसिफोरा जों सरासनस्रा सुबुंफोरा जों सानो साना गोजौआव दं हिसाबै जोङो जोबोद गरम मोनलांनांगौ उखुम सायाव गरम मोनलांनांगौ साना बुहुम खाथियाव थालायावनो नांफैनायाव जोंना एथ' गुदुं आरो गोजौआव थांबा मानो गुदुं जाया जानो मानो हाजोआव गाखोबा गुसु जायो मानो गोजौ बाहागोआव थाबा मानो गुसुसो मोनो बिफां सायाव थाबा मानो गुसुसो मोनो गुदुंसो मोननांगौ बेबायदि जों सानो अब्ला नुनो मोनबाय हासानिफ्राय 10 किल'मिटारसिमहालागै जोबोद गुसुसो जालाङो आरो 10 किल'मिटारनिफ्रायसो एसे गुदुं जानानै 0 डिग्रि फैफिनो 0निफ्राय आरो जोबोद गुसु जानानै 80 जायो बा 80निफ्राय 90सिमाव जाहैयो बिनिफ्राय 90निफ्रायसो हरै आप टु गोजौआव जोबोद थानो हायै गुदुं जाहैयो दा बेखायनो नोंथांमोनहा दिनै नुनो मोन्दों मा बुंदों अखाया माबोरै हाखो नोंथांमोना हमनो हाबाय जे जायगायाव 0 डिग्रि जाफैगोन 0 डिग्रि जानाय लोगो लोगो दैखौ लाथा खानानै जोमै जागोन जोमै जानानै जेब्लाना हराव थिखोनो हायै जागोन बार बारनायजों आरो बुहुमनि बोनायजों बेयो गाफ्लेनानै गाहायाव गोलैबोगोन अखा महरै आरो 0निफ्राय -1 -2 जेला थांनानै गोजौआव दावखोलांबावगोन अखा हानायनि सिगाङावनो अब्ला बेयो अन्थाइ जागोन अन्थाइ जानानै बेयो गोलैबोनानै बेखौनो जोङो बरफ बुंनाय जागोन बेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना दिनै बुजिबाय जानो हागौ स्टुडेन्टफोर दंबा शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बुजिनो मोनो बयबो जिहेतु क्लास लानो मोनाखै दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन नोंथांमोन उननि भिडिअआव नोंथांमोनहा नुनो मोनबावगोन गुबुन गुबुन जाथायफोर एसेनोसै गोजोन्थों।